Borong sini amo peplaka aboni kaisa laibuma tongo aboni history tongo abo kha sini rashtra sangha hini je tango UN hini tongo United Nation aboni headquarter Geneva o সারা পৃথিবী যিনি যারা আনি পেশা হিনজাংনেরো আরো আবহাই চাকরি বাকরি খাই দंलायनाय आ जागावफोराव वान सुग्लायै कायसे मिटिं 1982 सन आचुग्लायगा तामनि बागै जिनि हानि पेशा अर्थात अरिजिनेल जों जे हानि पेशा जों जेमन त्रिपुरायाव जों त्रिपुरासाराव जों अरिजिनेल बयनि पेशारावनि अरिजिनेल पेशा हिनजायगा जों सारा पृथ्वीयाव थांनिबो त्रिपुरानि साबो अरनि हानि पेशा हिनजाय अरिजिनेल त्रिपुरासार आबहाय गोबां मा देश बरफ आबहाय चाकरि बाकरि खाय दंनायरक वर्किंग ग्रुप्स हिसाबै चाकरिफोर माने अन्न जेकुनु सामन खाय दंनायरक बर वान सुका जिनि अ हानि पेशा हिनजायरक माने जिनि हायंगो आसुकाय दोरोद आगुइ फैयो जिनि अनेक दंमानि गोमारो फैयो आपनो रमैनारना गाय जोंबो जिनि गायसा अधिकार आपनो जों मा साननाय दै जिनि अधिकार न जों कायम मा थायनाय बुयाखै जों महरै थांनाय आबहाय वान सुबिनो 1982 सन सारा पृथ्वीनि जिनि जारा वान सुबना जिनि हानि पेशा हिनजायरक आबरो वान सुबि मिटिं खेलेयै अ दाबिनो बरफ पिसानायका आपनो बिरगा हायुगनानै पाइथागो 1994 सन 23 डिसेम्बर हिननागा आ सालगाय राष्ट्र संघरक अबन गसिमुबिका बिसिब्रुमब्रुनो 9 तारिख अगस्त अंगाय हानि पेशारनि साल पालायजानाय नै आफुन जिमि 1995 नि सिमिकाय दिनैनियो सालनो जों ओ साल हानि पेशारनि साल दिनै जों पालायनाय फैयो दिनै प्राय 28 दङ हिमानो 28 बिसि निजा तांगै जों ओ सालनो पालायनाय तांगै जिनि अधिकार मानथाय जिनि हानि पेशारनि जों नुगौ जों अर आगियै जोंनि जत दंबायमोन जिनि बलं हालं बेबा जिनि दंबायमोन हेबा तांफिनियाबो गैखा गोरिंमान बागै चिंता मोनखा बलंबो जिनि जे आगि जों मुसुंथै खाय दंमानि आबो जिनि ते मुसुंथै खायमानिया सरकार जों केबेबो हायगे जेला पांचार जानाय दं जिनि हा जिनि